खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब निउसआव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर जोंहा IDBI बेंकनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों दा बे IDBI होननानै बुङोबा जोंहा फुल फर्मआव जायो बियो इन्डास्ट्रियेल डेभेलपमेन्ट बैंक अफ इन्डिया बेनिफ्राय जोंहा साख्रि ओंखारना फैदों दा नोंथांमोना लोगोफोर भिडिअखौ बिनिखायनो बयबो जोबजासिम नाय जाहाथे नोंथांमोना बे IDBI बेंकनिफ्राय फैनाय साख्रिनि बागै मोजाङै मिथिनो हायो जेरै नोंथांमोननि फरायनाया बेसेबां जानांगोन जोंहा सेलेक्शन प्रसेसआ माबोरै जागोन आरो गासै साख्रिनि भेकेन्सिया खैथा दङ बिनि बागै नोंथांमोना मोजाङै मिथिनो हायो बिनि थाखाय नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आरो लोगोफोर चेनेलाव बेबायदिनो साख्रिनि आपडेट मोननो थाखाय नोंथांमोना माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आपडेटखौ मोनबाय थागोन गोख्रैनो लोगोफोर जोंहा बे एप्लाइ अनलाइना सोलिगासिनो दङ दा एप्लाइ अनलाइना जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय 18 आगस्टआव जोबफैगोन दा बारा सम गैला एसे दंबावो दंनायालाय सप्तानैसो दंबावो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय जोंहा गासै साख्रिनि भेकेन्सिया बेहाय 920टा दङ दा जोंहा साख्रिनि भेकेन्सिया बेहाय गोबाङानो दङ एसे नङा बेयो ओमफ्राय बे फरायनाया बेसेबां जानांगोन आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि साख्रिनि भेकेन्सियाथ' बेसेबां दं जोंहा 920 दा बे फरायनायाबो नोंथांमोननिया बारा नङा ग्रेजुवेटल' पास जानाय जानांगौ नोंथांमोना माने डिग्रिल' पास जानाय जानांगौ डिग्रियाबो ओरै आरो लोगोफोर जेनेबा जेनेरेल OBC बिथांमोननिया 55% मार्क्स थानाय जानांगोन नाथायबा जायफोर बिथांमोना SC ST PWD केटेगरियाव गोलैयो बिथांमोननिया 50% बाबो जागोन आरो जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट पास जानाय ओमफ्राय 50% दङ मार्कआ अब्ला बिथांमोना एप्लाइ खालामनो हागोन अनलाइनै दा बेहाय बैसोनि खोथाफोर दङ बैसोआ जेरै नैबे बुंदों मिनिमाम नोंथांमोना खमथारबाबो माने 20 बोसोर जानाय जानांगोन ओमफ्राय मेक्सिमाम बाराथारा 25 बोसोर जानाय जानांगोन ओमफ्राय माखासे एजनि अपार एजनि लिमिट होनाय दं आं बेखौ नोंथांमोननो खोन्थालांगासिनो दङ दा बिनिफ्राय जोंहा सेलेक्शन प्रसेसआ मोनसेल' जागोन लोगोफोर बेयो जोंहा सेप्टेम्बर 5आव अनलाइन टेस्ट जागोन अनलाइन टेस्टनि बागैबो आं नोंथांमोननो खोन्थागोन मा साबजेक्टखौ नोंथांमोना फरायनांगौ दा बेनिफ्राय आनरिजार्भनि थाखाय 373 दङ SC बिथांमोननि थाखाय 138 दङ बे माने रिजार्भ वाइस राननाय आरो साख्रिनि भेकेन्सिखौ ओमफ्राय STनि थाखाय 69 जन दङ OBCनि थाखाय 248 दा EWS बिथांमोननि थाखाय 92 BI बिनि थाखाय 9 OH बिनि थाखाय 9 HI बिनि थाखायबो 9 दङ MD एबा ID बिथांमोननि थाखायबो 9था पस्ट दङ बे जाबाय जोंहा भेकेन्सि वाइस राननाय आरो माने केटेगरि वाइस साख्रिखौ रानदों दा बिनिफ्राय गाहायाव फैयोबा आं नोंथांमोननो खोन्थानोसै एजनि रिलिजना बेसेबां जानांगोन आं बेखौनोबो नोंथांमोननो खोन्थानो दा आं गिबियाव नोंथांमोननो खोन्थाखानोसै जेनेबा इलिजिबिलिटि क्राइटेरियानि बेखौथ' माबायावनो होदों जोंहा हगारनाया जुलाइनि 1 तारिखआवनो बेयो नटिफिकेसनखौ हगारदोंमोन नाथायबा आं नोंथांमोननोसो भिडिअ बानायना खोन्थानाय जायाखै दा बेनिफ्राय जोंहा अनलाइन रेजिस्ट्रेसना 4 आगस्टनिफ्रायनो जादों ओमफ्राय दा जोंहा लास्ट डेटआ जाहैबाय 18 आगस्टआव जोबफैगोन अनलाइन टेस्टखौ आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय सेप्टेम्बर 5आव जोंहा जागोन दा बिनिफ्राय सेलारिया बेसेबां मोनगोन बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाखानोसै सेलारिया नोंथांमोना पार मान्थ बोसोरसे फार्स्ट मावजेननायाव बोसोरसेयाव नोंथांमोना बेसेबां मोनगोननो मास मोनसेयाव सेलारिखौ 29,000 मोनगोननो फार्स्ट बोसोर सोलिनायाव आरो हाबजेननाय बोसोराव नोंथांमोना 29,000 रांखौ सेलारि हिसाबै मोननो हागोन मास मोनसेयाव बिनिफ्राय सेकेन्ड इयाराव हाबनाय लोगो लोगो सेकेन्ड बोसोर जानाय लोगो लोगो नोंथांमोननि सेलारिया 30,000 जाहैगोननो मास मोनसेयाव बिनिफ्राय थार्ड इयार हाबनाय लोगो लोगो नोंथांमोननि सेलारिया 34,000 जाहैगोननो मास मोनसेयाव बे जाबाय जोंहा सेलारिनि प्रसेसा आरो लोगोफोर बोसोरसेयाव माने बारायलांबाय थागोन नोंथांमोननि सेलारिया इलिजिबिलिटि क्राइटेरिया मेन प्रसेसा बेनो जोंना दा माबायदि केन्डिडेट एप्लाइ खालामनो हागोन ना इन्डियानि सिङाव थानाय गासिबो सिटिजेनानो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन नों जायखिजाया स्टेटनियानो जाया मानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन बैसोखौथ' आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय 20 बोसोरनिफ्राय 25 बोसोरनि बे होनाय दंमोन नाथायबा जोंहा बेहाय एजनि अपार एजनि लिमिट होनाय दङ 5 इयार्सनि एजनि रिलिजन अब्ला जोंहा SC ST बिथांमोना 20 बोसोरनिफ्राय 30 बोसोरनि सिंनि गासिबो हौवासा हिन्जावसा केन्डिडेटफ्रा बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन बिनिफ्राय गाहायाव फैयोबा नोंथांमोना बिथिं नुनो मोनबावगोन माखासे डिटेल्स होदों जेरै फरायनायनि बागैबो बे मोजाङै खोन्थाबावदों नोंथांमोना नायनो हागोन 55% बे जाबाय जेनेरेल OBC ओमफ्राय जोंहा 50% जाहैबाय SC ST बिथांमोननि नाथायबा जोंहा बे लोगोफोर मार्कशिट डिग्रिनि सार्टिफिकेट बेयो नोंथांमोननियाव थानाय जानांगोन ओमफ्राय बियो मा जानांगोन ग्रेजुवेटआ जुलाइ 1 बि 2021आव जानाया बिथांमोनासो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन बेखौ बेहाय बुंनाय होदों आरो जायफोर बिथांमोना देग्लाय बोसोराव बे माबाखौ डिग्रिखौ पास जानो हाबाय बिथांमोनासो बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हागोन होननानै बे बुंदों सिगाङाव जानायफ्रा बिथांमोना हानाय नङानो बे बुंदों आरो जेनेबा नै केन्डिडेट सी इज ग्रेजुवेट आस अन जुलाइ 2001 हानाय नङा बिदि बुङाखै जायखिजाया बिथांमोना पास जानाय जानांगोननो
जुलाइ 1 2021 नि सिगां ग्रेजुवेटखौ अब्ला बिथांमोना हागोन ना सिगांनियाबो एप्लाइ खालामनो हागोन बेदि जेबो माबा होनखायाखै नालाय जेनेबा हाया होननानै एप्लाइ खालामनो हानाय नङा होननानै बिदि बुङाखै नोंथांमोनाबो एप्लाइ खालामबानो जाबाय जायफोर बिथांमोना सिगाङाव पास जानाय जायखिजाया बिनि सिगाङावल' पास जानाय जानांगौ 2021 जुलाइ 1 नि सिगाङाव जायफोर बिथांमोना ग्रेजुवेट पास जानो हाबाय बिथांमोनानो बे साख्रिनि थाखाय एलिजिबोल जागोन आरो बिनिफ्राय माखासे बिथिं डिटेल्स होनाय दंबावो नोंथांमोना बिथिं नायनो हागोन कम्पिउटार प्रफिसियेन्सि थानाय जानांगोन ना माने नोंथांमोना जायखिजाया कम्पिउटारखौ रोंनाय जानांगोन आरो बेहाय जेबो सार्टिफिकेट बेफोरबायदिथ' बियाखै नाथायबा नोंथांमोना कम्पिउटारखौ एसे रोंनाय जानांगोन होननानै बेहाय बुंदों आरो बिनिफ्राय गाहायाव फैबा जिबानो नाङा नोंथांमोना मात्र डिग्रिल' पास जानाय जानांगौ जायफोर बिथांमोना डिग्रि पास जानाय बिथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय बिनिफ्राय एप्लाइ खालामनाय समाव नोंथांमोना पेमेन्ट होनांगोन लोगोफोर जेरै जेनेरेल अबिसि बिथांमोना 1000 रांखौ अनलाइन फिस हिसाबै होनांगोन ओमफ्राय जायफोर बिथांमोना SC ST PWD केटेगरियाव गोलैयो बिथांमोना 200 रांखौ होनांगोन माने 200 रांखौ बिथांमोना अनलाइन पेमेन्ट खालामनांगोन नोंथांमोना एप्लाइ खालामनायाव होनांगोन आरो बेखौ ओमफ्राय लास्ट डेटखौथ' आं नोंथांमोननो खोन्थाखाबाय 18 आगस्टआव जोंहा एप्लाइ अनलाइना सोलिबाय 4 आगस्टनिफ्रायनो सोलिगासिनो दा बिनिफ्राय बेहाय माखासे डिटेल्स होनाय दङ जेरै सिगनेचारनि साइज इमेजआ माबायदि जानांगोन नोंथांमोना फट' आपल'ड खालामनांगोन नालाय बिनि MB साइजआ बेसेबां जानांगोन बेखौ बेहाय मोजां होनाय दङ नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय सोरबाफोर जुदि एप्लाइ खालामनो सानदोंबा बिनिफ्राय आङो नोंथांमोननो दायो सेलेक्सन प्रसेसखौ नोंथांमोननो खोन्थानि एप्लाइ अनलाइन लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन लोगोफोर क्लिक हियार टु एप्लाइ होननाय नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन बेहाय नोंथांमोना बयबो थांनानै जाहाथे एप्लाइ खालामहैयो एबा एप्लाइ खालामाबो नोंथांमोना बे एडभार्टाइजमेन्टखौ गिबियावनो नायग्रोदो एप्लाइ खालामनायनि सिगांनो बिनिफ्राय जुदि नोंथांमोना मोजां मोनो अब्ला एप्लाइ खालामबानो जाबाय सार्टिफिकेटआ मा नांगोन बेखौबो नैबे होनाय दङ नोंथांमोना नायनो हागोन ने ग्रेजुवेटनि सार्टिफिकेट मा नांगोन बेखौ बे डिटेल्सै होनाय दं बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय कास्ट सार्टिफिकेट बेखौथ' नोंथांमोना होखानांगोनखा बेखाय बेखिनियानो आरो ओमफ्राय सेलेक्सन प्रसेसआ मा जागोन जोंना अनलाइन टेस्ट बे साख्रिनि नामखौ आं नोंथांमोननो खोन्थानो बावदों लोगोफोर एक्जिकिउटिभ बे साख्रिनि नामा लोगोफोर एक्जिकिउटिभ साख्रिनि थाखाय ओमफ्राय बेयो जोंहा सेलेक्सना मात्र अनलाइन टेस्टल' जागोन दा बे अनलाइन टेस्टआव नोंथांमोना मा फरायनांगोन बेखौ नोंथांमोननो खोन्थानि फार्स्ट साबजेक्टआनो जाबाय रेसनिं बेखौ नोंथांमोना फरायनांगोन बिनि थाखाय 50टा कुइसन थागोन मार्कआबो जोंहा 50टा थागोन ओमफ्राय वर्किं इंलिश लेंगुवेजाव नोंथांमोना बे माबा जागोन बेहाय माने एसे बेफोरबायदि लेटार राइटिं बेफोरबायदि फैगोन आरो बे गासै 50टा कुइसन थागोन मार्कआबो बेहाय 50टा थागोन बेनिफ्राय क्वान्टिटेटिभ एप्टिट्युड बे 50टा कुइसन दङ मार्कआबो 50टा टटेल जोंहा कुइसना 150 मेक्सिमाम मार्कआबो जोंहा 150 जायो टाइमखौ नोंथांमोना बे एग्जामखौ होनो थाखाय 90 मिनिट मोननो हागोन दा बेहाय माखासे होनाय दङ रं एन्सार होयोबा बेसेबां मार्कखौ दानाय जागोन ना बेहायबो होनाय दङ 0.25 मार्क्सखौ नोंथांमोननिया दानाय जागोन जुदि नोंथांमोना मिस्टेक एन्सार होयोबा बेहाय होदों आरो नोंथांमोना बे नायबावनो हागोन माखासे जेनेबा बेहाय होनाय दङ आरो नोंथांमोननि एग्जामा बहा जागोन होननानै बेहाय लकेसनखौ होनाय जादों नोंथांमोना बेहाय नायनो हागोन जोंना जाहैबाय आसामनिया गुवाहाटियाव जागोन नोंथांमोना बे एग्जामखौ गुवाहाटियाव थांनानै हैनो नांगोन गुवाहाटिल' दङ जोंना एग्जाम सेन्टारा नोंथांमोना बयबो गुवाहाटियाव थांनानैसो बे एग्जामखौ हैनो नांगोन दा नोंथांमोना सोरबाफोर लोगोफोर एप्लाइ खालामनो सानदोंबा भिडिअनि डिसक्रिपसनाव होनखाबाय आङो एप्लाइ अनलाइन क्लिक हियार टु एप्लाइ अनलाइन होननाय लिंक होनानै दोनदों नोंथांमोना बेहाय थांनानै एप्लाइ खालामहैबानो जाबाय नोंथांमोना बयबो डिसक्रिपसनाव चेक खालामबानो जाबाय बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय आं नोंथांमोना रिप्लाइ होनो नाजागोन आरो आसा खालामो नोंथांमोना बे साख्रिखौ बयबो एप्लाइ खालामनानै लागोन होननानै नोंथांमोना बेबायदि एप्लाइ खालामनानै लायाबा एबा फरायाबा नोंथांमोना साख्रिखौथ' मोनखाया होननायसो नोंथांमोना एग्जामफोर होनानै पास जाबासो दानि जुगाव साख्रिखौ मोनो नालाय नोंथांमोना बेनिखायनो एप्लाइ खालामनानै एग्जामखौ पास जानो नाजाबानो जाबाय दा बेखिनियानो लोगोफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो जाहाथे बेबायदिनो एडमिट कार्डआ माला फैयो एग्जामनि डेटफोरखौबो आपडेट मोननो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोजोन्थों लोगोफोर